नमस्कार लोगोफोर दा दिनैथ' मानि रिजाल्ट साननायनि फुरा गरम नङा होमब्ला दा दिनै 10ता टाइमा 10ता जाबाय आरो बर्थमान आरो रिजाल्ट साननाया जुरिबाय आरो सोरनाबा आवगायबायबो नङा होमब्ला आरो दिनै फाइनाल रिजाल्ट मोननाय लोगो लोगो मोनाबिलिनि दिनै माखासे UPPL दोलोनि दुगामाराफोर बिराद गिदिर बाथ्रा बुंनानै लाग्रा बिराद गिदिर कमेन्ट खालामग्रा बिथांमोनाथ' गावसिनि खोथा होनाय बायदिब्ला मानि रिजाल्ट जोबनायनि लोगो लोगो बिथांमोना लावलाला जोबनांगौ आरो खिन्थु लावनायाथ' लावनाय नङा मानि बिराद दुगामारा आरो बिसोरो मानि मुर्ख साइसफोर दा सासे बिथाङा UPPLनि IT सेल बिथाङा ओरैबायदि मोनसे पस्ट होदों आरो BPF मुर्ख पार्टिया मोनबानिफ्राय बारा देरहायोब्ला गोदोनाखौनो मानि हास'नानै ड्रेनाव गारहरनोसै जाहैदों आङो दा पस्टखौबो नोंथांमोन नायनो थाखाय साइडआव होगासिनो दं आरो दा बिथांमोनहा गोबां बिदिनो जानला मोनला बाथ्रा बुंलाबायबाय थायो दिनै बिथांमोनहा गावसिनि सापर्टारफ्रा बेसेबां बेखौबो खेल खालामा गावसिनि दोलोखौ सोर साबसेया मोजां मोनो बेखौबो सिन्था खालामा आरो जेखौ खुगायाव गोसोआव मानि मेलेमाव फैयो बेखौनो बुंलाबायो आरो खुनु ओंथि गैया बिथांमोननि बुंनाया दा नेदो बुन्दुमोन मथा मथि रिजाल्ट जोबनायखौ नेदो आरो नोंथांमोना बे मा होनो जेननायनि माने बेदर जानो रंजानो फुरा साखाफारा जादो आरो दा बेल'नो आरो जोंनि समस्ति हिसाबै 2 नं दतमा समस्ति हिसाबै UPPLनिफ्राय दं राजु नार्जारि आदा बिथां आरो बिनि एगेन्स्टै BPFनिफ्राय दं मानि MLA रबिराम नार्जारि सार बिथां दं आरो दा बे सानैनि गेजेराव ओरैबायदि आकास फाताल जेनगोन राजु नार्जारि बिथाङा माने बिथाङा दानिफ्रायनो जुदि माने जेननायनि माने बेदर थेदरफोर बायनानै संनानै जायोब्ला मोजांखासै आरो माने गावनि सापर्टार बिथांमोनखौ लेंहरलाबायनानै बेदर जाग्लुंनायानो मोजांसै आरो खिन्थु देरहानायाव मोनजानाय नङा बिथांमोना जेननायनिसो मोनजागोन आरो दा जिखुनु जोंना MLA रबिराम नार्जारि सार बिथाङा गोबां घराव देरहानानै थांगासिनो दं नोंथांमोना माने एन्डिं रिजाल्टखौल' नेबाय थादो आरो माने माब्ला बे जोबथा रिजाल्टआ फैगोन बेखौल' नेबाय थादो आरो दा ओरैबाबो माने जोंना दानिफ्रायनो संनानै जाग्लुंबाबो लस गैया आरो दा बेबायदि अबस्था दा बै UPPLनि माखासे बिराद गिदिर बाथ्रा बुंग्रा दुगा माने इउटुबारफोर IT सेलनि मानसिफोर आरो मा होनो बे गोबां रोखोमनि आरो नङा होमबा जानला मोनला डिपार्टमेन्टनि प्रमद बुन्दु बिथांनि आरो दा बिथांमोना जेननायनि बेदर जानो रेडि जादो लोगोफोर ओमफ्राय दिनै लास्ट मानि फाइनाल रिजाल्टखौ नायनानै बिथांमोना जेसेबां गाबनो हायो गाबबानो जाबाय आरो राजु नार्जारि बिथाङा दिनैनि दिनाव दानिफ्रायनो गाबखानाया माने मोजांसै आरो नमस्कार लोगोफोर थेंक इउ